Hambai sini media rong ojarawo जोंनो coverage खालामनायनि बागै जों खोनागोन जों फायलायखा जोंनि जे जेरै खरकसा ड्राइभार रिजार्भ थांखिनि बुजागौ होननाय खोनागोन जों नायनो फायखा एक्चुअली आबो बरक जे तलांनाय रावबो साइ खोनागासिनो रिजार्भ बरक तो थांखा थांगो हमबानो बरक ड्राइभार होननाय थांगो किन्तु आरो ड्राइभार होननाय थांमानि यागलो जों साइमाका उलो पाइथागो फायलायपुरु किसा कक बांलायखा जे रिजार्भ लांनाय रक बाय होननाय गांके आजागोनि कयेकजन दुष्कारी थिखला रक केफेक जिनिस आजाग रक बरक जे रिजार्भ थांनाय ब्रैचला रौनो किसा खुखानिया खुसिद्रा साकानि खोनावो गाबोन यागलो बरक किसा दागा सपां लायखा आंके बोरै दंनो याग रखानि खोनाका गाफोरके सिन ड्राइभार रक बरक थाङै माना खायका माना खायमान यागलो बंनो खिखलाय बुखा अब ते हिनी जों खोनाका बरकनि स्टेटमेन्ट गांके बरक खिखलाय बुजाखांके बरक आप्रुके न हो बासालायखाय पाराम बरक जे आज गथनां मा जागोन बरक बंनो माना खाय रहकना आबुन यागलो ताइसे बनो हायै कासुइ बुफिका हानि जों साइमाका सिनि ताखु दबेनो बबलायके इनजुर इंजाक बनो जिबि बरे फारका ओमफ्राय ताबो ताइ रंको बा नायजागै दंगो ओमफ्राय ताबो जों साइमाका जे आबुन यागलोबो हायना हाय फानतावगो फायै ताइसा बरनो कासुबै ताइसे बुफिका हानिका आमबागै जों बेलायके साजागै आबुनो तैयै रिजार्भ तो जे जागा फन मा थांनाय जे रिजार्भ तलांना बे कक बांनाय फनो ड्राइभार हनो फाच्चा आबाके याक तिसा जरावो बो माना खायनानि फायमानो बरनो फाच्चा आबाके याक तिसामानि आबो तिसा चाया कारण जों साइमाका आबो ताबु चिनि नाहारै थांगाके ताकरजला एरिया पाइलाबांगानि गथनासे ताइसा फानदोंगो 5 पॉइंट आ गथनां फिनाय जादोंके बेलाय किरिमाय सिंसा वाना जानाय कक आबोनि बागै जों खुमुलुं इरिक्सा ससाइटि व चिनरो ताकरजलानि बो और फाइ गारि चालनाय दंगो जम्बुनि और दंगै चिनरो एडमिशन नि गारि चालनाय दंगो ओंका आबाके जम्बुनगरनि बो दंगो गोबां मा जागानिनो काइसा खुमुलुंगो फायै इरिक्सा चालुगै इनि फेमिलि सलदि दं ओ जरावो आनि कयमुं नाहारमुंखो अबो नंनाय जे जे गथनां मानि आबो जों साना थांके चिनि ताकरजला एमएलए बरम गोनां दा बिसिजित बिनि एरिया आबुन यागलोबो एमडीसी रस बिनि एरिया खब जागो बे खरमैना आइंनि एरियानि ओमफ्राय आं कयनाव ताइ चिनि ससाइटिनि थ्रु हयते जों बरकनो रिक्वेस्ट होखायनाय ओ गथनानो जेसा ख्लाइबो मालायै बिसि दिन बालु ग्यावै बिसि दिन दै ग्यावै अबनो मेचुअल ख्लाइरि मांखा चावो आबुनि बागै चिनि ससाइटिनो हयते कयमुं जुदिनो आबो न जुदिनो चिनि कयमुं न बरक एक्सेप्ट खालि हांके आबुनि डाबल स्टेप चिनि ससाइटिनो हयते बसुंनो हाजानाय कारण अब माहाके तुंफ्लालाय दंमानो जों साइमानो जों ताबुबो कंट्रोल दंगो थानाय बाहायनो चिनि गाबोदि एरिया रगो बाहायनो चिनि गारि रनो गोबां मा माहाके गथना खालायका ताबो जों ताइसुब तंला जुदि सैनो बरक चिनि एरियानि हायाके चिनि ड्राइभार पिकनिक थानाय रनो कासै बुखा आबो बेलायके जाया जोंबो खालायमानो अब चिनि वार्निं जोंबो खालायमानो जुदिनो जों ताबो खुमलुं तंनाय र जों जुदिनो ताकरजला जम्पुइ पाइलाबांगा हनै रोख्लायलायखा कासलायखा तामुंलायनाय ओ बेलायके सिद्रानाय याबो यांगै मानो आबुन बगा आनि कयमुं तंनाय चिनि लिडार्स नीति दुलि तंनाय रनो इमिडिएट अबनो तैयै चिनि ससाइटि सह जे आप बररक आप पारा पाइलाबांगानि बररक जे बुनाय रक जों साइमाका साब तंग जतन तंगो चिनि तिनि भेहिकल नाम्बार बो तंगो आं अबनो तै सिं इनक्वारि बो खायनाय आबुनि बागै जेसा ख्लाइबो अबनो तैयै आसुगै संशोधन खालायै मेचुअल खालायै हामबाय तंमांखा चाव अबनो चिनि हयते चिनि ससाइटिनो हले काइसा रिक्वेस्ट तंनाय जुदिनो अब हाय इंया हंके अबनि बिगल्प लामा जों थानानि बागै रेडि दं हामबाय